मिजोरामाव गासै 110.8 कौटि रांनि ड्राग्स हमदों। सारा भारतजों लोगोसे सा सानजा भारतावबो सिरियै ड्राग्सनि फालांगि खालामनाय ड्राग्सनि बायनाय फाननाया जोबना थाङाखै। सा सानजा भारतावबो फ्रायैनो ड्राग्सनि फालांगि खालामग्राफोरखौ फालांगि खालामना हमजानायखौ गोबां खोनाबाय थायो। अब्लाबो फालांगि खालामनायखौ बन्द खालामाखै फालांगिरिफोरा। बेबादिनो मिजोरामनि म्यानमार सीमा साम्फाइ जिल्लानिफ्राय गासै 110.8 कौटि रांनि ड्राग्स हमदों। खौरां मोननानै आसाम राइफल आरो मिजोराम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव गंसे गारिनिफ्राय बे ड्राग्सफोरखौ हमनो मोननाय जादों। मोन 5,05,000 टेब्लेट गासै 55.80 केजि 110.86 रांनि ड्राग्स हमनानै बोखांनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरा सासे आइजोजों गारियाव दिखांनानै लाबोजागासिनो दंमोन। हमजानाय आइजोखौ आयेन बादियै नायबिजिरनो थानासिम लानानै थांनाय जायो। मिजोरामाव गासै 110.8 कौटि रांनि ड्राग्स हमदों। सारा भारतजों लोगोसे सा सानजा भारतावबो सिरियै ड्राग्सनि फालांगि खालामनाय ड्राग्सनि बायनाय फाननाया जोबना थाङाखै। सा सानजा भारतावबो फ्रायैनो ड्राग्सनि फालांगि खालामग्राफोरखौ फालांगि खालामना हमजानायखौ गोबां खोनाबाय थायो। अब्लाबो फालांगि खालामनायखौ बन्द खालामाखै फालांगिरिफोरा। बेबादिनो मिजोरामनि म्यानमार सीमा साम्फाइ जिल्लानिफ्राय गासै 110.8 कौटि रांनि ड्राग्स हमदों। खौरां मोननानै आसाम राइफल आरो मिजोराम पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव गंसे गारिनिफ्राय बे ड्राग्सफोरखौ हमनो मोननाय जादों। मोन 5,05,000 टेब्लेट गासै 55.80 केजि 110.86 रांनि ड्राग्स हमनानै बोखांनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ड्राग्सफोरा सासे आइजोजों गारियाव दिखांनानै लाबोजागासिनो दंमोन। हमजानाय आइजोखौ आयेन बादियै नायबिजिरनो थानासिम लानानै थांनाय जायो। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই, তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে, তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।